थांथ'नाङादे जोबनानैहाय लगे लगे थांनो नाङा दे जाजफ्रा थांनो होब्लासो थांनांगौ मिथिबाय मेथाइखौ मोजां खनदों जाफुंसार बसुमतारी ना हेल' जाफुंसार बसुमतारी मेथाइखौ मोजां खनदों ओरैहाय जाजफोर दङ ने माने बिनि माबाखौ नायसिगोन आरो मेल'डि प्रनाउन्सिएसन टाइमिं ताल भइस फर क्राइस्ट सिजन 15 आरो माने बादायलायनाय जादों सार माने बेखौहाय आं एसे हानाय नङा बायदि मोनगासिनो माने रिल्स माबाखौ बावदों आरोखि ना सुरखौहाय सिलभार जुबुलि प्रेक्टिस खालामदोंमोन खालामनाया ओमफ्राय बावनाय मोनदों बोरै जागोन बादायनायाव बावोब्ला बोरै जागोन ना बादायनो होनना फैयाखै नामा फैदों थिगानो दं गाराङा बिराद मोजांमोन नाथाय गेजेराव मेथाइखौ बावलांबाय सुरा मा खालामोथाय आं मिथिला गुबुन जाथिफ्रा हाउसआ मा खालामो मिथिला थिगानो दं दे जेरै फैनांसिगोन खैला मेलायावहाय गोजौआव नायनानै सिलभार जुबुलि सेलिब्रेसन अफ मा होनदों इंसपिरेसन टीम आरो माने भइस फर क्राइस्ट सिजन 15 नि माने बादायलायदों आरो जायानो विनार जागोन माने बेनो माबा जागोन आरो सिंगार माने बिसोर साबानि गेजेराव सोर देरहागोन बेनो आरो दा नायलांबाय थाबानो जाबाय ओरैहाय जाजफोर दङ नै जायनो विनार जागोन दा नुलांखागोन आरो नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय दा बे बिनानावा खनसिगोन नै एसे मावदों केमेराया स्केल इ ताल दाहारा मेथाइनि गिबि सारियानो जाबाय नोंनि अननायनि दाहारखौ एसे नायनानै लादो नोंथांमोनाबो स्टाडि खालामदो माबायदि ताल टाइमिं मेल'डि प्रनाउन्सिएसन पजिसन नायदो नोंसोरबो ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन दे खिन्थु आं कमेन्टखौ हानायखिनिखौल' फरायगोन दा दामग्राफोरखौबो देखायगोन आङो एसे दे थेंक इउ जेबो नङा
एसे गार्डलेटबाय दे लोगोफोर नोंसोरो थाल मोनदों ना मोनाखै खननाया स्ट्रेंथ दं मेथाइआ गोरोन्थि जाबना जायाखैमोन नोंनि खननाया माहाय माहाय गोरोन्थि मोनदों ना थिगानो दंमोन नोंनि खननायावहाय माबायदि मोनदों मोजां आं मोजां खननो हादों गोरोन्थि जायाखै मोनदों ना एसे गेजेरावहाय मोनसे गार्डलेटबाय रं जादों रं जादोंबा मोनसे गार्डलेटबाय दे प्लेटनाव थांदों एसे गावनो बुंनानै लाबाय रं जादों सोरबा नाम्बार हगोन दा मा स्केल खनदोंमोन इ दामदोंमोन ल' एसे ल' दामसाय हाइद्राय जादों इयो एसे दामग्राफोरखौ देखायनि दे 1 2 3 1 2 go जानो आंनि हाबनाखौ गरदे खनसे लास्ट नायबावनि दे जों नोंखौ जोबथा नायबावनि दे मा स्केलाव लादों दायो दि निस्थुर गोसोनिफ्राय खनलाय दे निस्थुर गोसो आंनि बायगराखौ बेनिफ्राय लादो दे दामनानै थांबाय ल' जाबाय बेयावथ' मरमि खर्जि लिरदों मेम'रि ना मेम'रि खर्जि नोंनि भइसआथ' गोदै भइस दङ नाथाय नोङो स्केल अन्तरायाव जेब्लानाखि खनदों नोङो हाइपाटखौ नोङो हमदांनो हायाखिसै बबे स्केलाव जि स्केलावनो खनदोंमोन ना नैबेखिनियावहाय नोङो हाइपाटआवहाय बे अन्तरायाव जेरैबायदि थांनांगौमोन नोंनि गाराङा खेबथामसिम जोङो नोंखौ चान्स होदों आरोखि ना थाङाखै थांजानो लुबैदोंमोन आरोखि जों थाङोब्ला बिराद मोजां मोनगौमोन आरो मिथिबाय जायखिजाया सेस्था खालाम दे बिराद मोजां इसोरनिफ्राय दान मोनगोन दे गारांखौ बे गारांखौ बाहायनांगौ दे बेनिफ्राय बाखि माखासेफ्रावथ' थिगैनो दंमोन नोङो खिन्थु नोङो हाइपाटखौहाय एसे मोजां रिहार्साल खालाम दे हामबायसै दे
दानिया फैगोन मिस्टार सेबेस्टियान नार्जारि इस्पादाबारि अन्नानै फैदो बेबा माबायदि जोङो बे साबानि फार्स्ट राउन्ड खननायखौ जों लाखानोसै बेनि उनाव जायफ्रा मोसानो रेडि जानानै दङ अन्नानै दंफैखायो हनै लेंहरसिगोन आरो हल आंनि नामा सेबेस्टियान नार्जारि इस्पादाबारि इंलिश स्पिकार खैला मैला दाब्रा बाजारनि एसे खोलानि मेथाइनि फिल्डआव मेथाइया नोंनि बोसोना आंनि आथिंनि माने भइस फर क्राइस्ट सिजन 15 नि माने बादायलायनाय जादों सिंगार सेलेक्ट आरो जायनो देरहागोन माने बेनो माबा जागोन आरो सिलभार जुबिली सेलिब्रेशन अफ इंस्पिरेशन टीम नायनि र' सोर देरहायो माने बिसोरनि गेजेराव सोर विनार जायो नुगोन आरो नायबाय थाबानो जाबाय आं नाजानि दे थानो माथो टाइनिंआव गारलेटबायलै सेबेस्टियान डाइरेक्ट मेथाइनिफ्राय जाबाय नोंनि बोसोना ओरै जाजफोर दङ नै नायग्रा ब्रादार थान्दैमोन सिंगार ब्रादार थान्दै नोंथांमोनाथ' सिनायखायो जानांगौ बयबो मुंदांखा सिंगार बेनि गेजेराव माबाफोर मिथिनो गोनां दंब्ला कमेन्ट खालामनो हागोन माबाफोर सोंहरनो गोसोबा कमेन्ट खालामहरनो हागोन मिथिनो लुबैदोंबा माबाफोर मा जादों मा जादों माने चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला बाजारनि साखाथियावनो थानाय मोनसे फिल्डआव आरो जवाहरलाल नेहरू मिनि स्टेडियाम एटाच थानाय मोनसे स्कुल फिल्डआव पावार एसे प्रब्लेम जादों भल्टेज थोआखै नामाथाय एसे नायनांगौ बिदिब्ला मोजां जागौमोन लाइन डिपार्टमेन्टनि मानसिफोर दङब्ला एसे नायनांगौ बिदिब्ला मोजां जागौमोन थारमाने माबा आरो भइस फर क्राइस्ट सिजन 15 आरो माने जायफ्रानो विनार जागोन माने सिंगार सेलेक्ट खालामनाय जादों आरो गोजौआव लिरनाय दं हनै सिलभार जुबिली सेलिब्रेशन अफ इंस्पिरेशन टीम माने सिलभार जुबिली जागासिनो दङ NLC निफ्राय आरो चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला बाजार
साखाथियाव थानाय मोनसे फुटबल गेलेग्रा फोथाराव आरो दा नायलांबाय थानो हागोन मिथियाब्ला सोंहरनो हागोन आरो नानि मोना सिखारबाय गोबाव जाबाय उन्दुनो ओंखारलाबायना थांलाबायनायखायसो टाइमाबो बारा जाबायना भल्टेज खम जादों नामाथाय मथा मथि साउन्डखौनो लानो हाया जादों आरो मिउजिकखौ नानि उन्दुनो ओंखाराखै दा मा गामि नोंसिना इस्पाटाबारि थाफैदो इस्पाटाबारिनि नानि मोना मा जाखोथाय मथा मथि बिदि जाबाय आरो प्रब्लेम जाबाय एसे आं कमेन्ट फरायनि दे 15 to 17आवबो दं गुवाहाटीआव मानो बादायलायनाय गस्पेल सङ्ग्सनि आसा नंगौ ने ओमफ्राय मोनसे प्रब्लेम जाना होबाय नै साउन्ड सिस्टेम माबाया भल्टेज थोआखै ना मायाखै जाखो बिदि आरो दा बे मथा मथि साबानि गेजेराव जायनो उइनार जागोन बिनि गेजेरावनो फार्स्ट सेकेन्ड थार्ड लानो हागौ भिडिअनि क्वालिटिखौ एसे माबाफोर नामा आदा भिडिअनि क्वालिटिखौ मथा मथि लाइटआनो मोजां बुवाखै मा जादोंथाय माने पिकचारानो मोजाङानो फैया आरोना आं जुम होनायनि जुम होलाबो गावो माबायदि जादों गावदों नै बोरै मा जाखोथाय माबाया मिउजिक जासान्दि थांजोबनो उन्दुनो ओंखाराखै दा ए मारै जाखो फैद' एसे प्रब्लेम जाबाय बैयाव दङ हरै स' लोगोफोर आं माने बेखौहाय जोबजासिम देखायनो हानाय नंला खोमा मानो होनब्ला टाइमनि खोथा दं टाइमाबो अभार जाबाय 9:44 जाबाय नै थांनांसिगोन नामाथाय आंनि मिसेसआबो लिंहरबाय नै लाइफआवनो फैद' न'आव थांनोसै दे थांनोसै दा र' दसे नेथ'बाव दे दसे नायबावनि मा जाखोनो सारमोनखौ आङो गावनि मासिखौ लानो खावलायफिनबाय
गादलेटबाय beginning aja akhirnya sudah dengan nani bersenang ready 1 2 3 go ओइ नोमबाजैबो फैदों टाइमिंखौनो हमनो हायाखै थांनाङासै लोगोफोर दे आं दिन्थिजोबनो हानाय नंलाना सरिसै थांजोबलाबाय मानसिफ्रा बोसोन नुबा टाइमा अभार जाबाय नङाब्ला देखायजोबगौमोन आं सोर उइनार जागोन मथा मथि बहुद गोबाव नांबावगोन ना देखायनो दा बेनिखायनो देखायजोबनो हानाय नंला आरो थांथ'आ सेस्था होदों थाङासो नाजाबाय थानांगौ नाजायोब्ला रोङि जेबो लाइफआवसो दङ नै आदा स्ट्रें दं नाथाय मेथाइनि मा आं दिन्थिजोबगौमोन टाइमा अभार जाबायना टाइमा अभार जाबाय गोरोन्थि ओंखायनो थालांबाय थाङासै आं मोजां खोनाजोबाखिसै जों मेथाइखौ जों गोब्राब मोनबाय मा खालामनाया मोजां जागोन मिथिया मा दंथाय बेनिखायनो आंनि मोनसे मोनथि होनाय दे आं बायह्रायाव ओंखारनो दानो मेथाइखौ दोंब्रै होदों आं बबे मेथाइआ आंनि थाखाय पारफेक्ट जागोन नोंनि बादायनायाव मा डिसिसना नोंनि ब्रेक खेबखांबाय रावबो प्रेसार होनो हाया मा बेनिखायनो मेथाइखौ अपसन खालामहोदों मोनब्रै होदों बेखौहाय सेलेक्ट खालामनानै आंनि थाखाय सुइटेबोल आं बबेखौ मोनाद्रायबायलै ब्रादारमोन एसे बिदि अपसनखौ मोनाद्रायनाय मोनबाय आङो फैयो इसोरबा माला जोबगोन जेखौ अपसन होबाय माने नोजोर खालामनानै खननाया मोजां माने दासो साथाम सानै खनबावनांगौ दं आरो फार्स्ट सेकेन्ड थार्ड बेखौ खनहोबावगोन सोर फार्स्टआव थाङो सोर मायो मथा मथि बहुद गोबाव लागोन आरो जोबनोनो ओंखायनो गाज्रि मोनथ'ला आरो समावहाय एकदम थिग खालामनांगौ दे आंनिफ्राय बेखिनिखौ थाबाय हेलौ सेरिस्टर नार्सारि जे नै बिथाङा लुन्द्रा लुन्द्रि लानानै ओंखारबाय नै मेथाइखौ बयबो माने मोनथिखायो गिदिर गिदिर खनदों नालाय बेनिखायनो गोरोन्थिखौ बयबो जायखिजाया जेसे हायो एसेबां प्रेक्टिस खालाम DSLR गिदिर गिदिर लाबाय ने नै सोरनोबाफोर जुदि नांगौला नों मायाव मायाव खेबनाय जायो खोन्थाहरखादो दे एसे खिन्थु रिहार्सेलआ खुब खम जादों बेखौ जों बुजिदों नाम्बारखौ खिथाना हरदो नोङो नोंनि माबायावनो बे लाइफआवनो औ बोन होनना होनदो 9365094935 औ दा निस्सय खोनाखाबाय DSLR मा बे हाबानि मानि बा सर्ट मुभि माबा माबि जेखिया खालामनो गोसो खेबजानो हागोन आरो केमेरा मोनगोन थेंक्स आं
माबा उन्दुनो ओंखारस्रोबाय ओमफ्राय ओरै दङ नै जोंना बानजाय माल्टिमिडिया जायनि फिल्माव दामि दामि फिल्म शुट खालामो नै नुबाय दा ओरैबायदि होगासिनो दं नै लाइभआवसो नै ओमफ्राय नैबे गेटनाखौ बिदि खालामदों आरो ओमफ्राय थांनायसै आं बानजाय नों दावखैयो गाबोन साहा आं मिडियाफोरखौ लानानै थांब्रबनांगौ गाबोन दानसे नुखादों रा हनै गाबोन मा जागोन गाबोन खयथानिफ्राय आं 1टायावनो फैगोन जिनिफ्राय मिडियाफोरखौ लानानै थांनांगौनो मा आर'नाइ रादाब बड'लेण्ड बुब्लि गोबाङैनो मोनबासो हटेल लानानै थांसै मोनब्रैसो सिमलगुरि गल्डेन जुबलियाव थांनांगौ ओमफ्राय गाबोन महाय प्रग्राम जागोन आं एसे देखायनोसै बेनिखायनो गाबोननि दिनावहाय फैनो गोसोब्ला फैनो हागोन आरोखि बेयाव डेन्जार जाखावखागोन आरोखि गाबोन नै नायहर नै बेथ' माबा जाहैबाय ओमफ्राय बेयावहाय गाबोन फुरा माबा जागोन आरोखि बेयावहाय कम्पिटिसन बादायलायनाय मोसानाय रोजाबनाय फुरा आरोखि दामि दामि गाखोगोन आरोखि बेयाव जौस्राङाव गाबोन डिजि होजोबगोन बेनिखायनो गाबोन रेडि जाखादो प्रग्रामा मथा मथि बे जेब्ला बे प्रग्रामा जोबो थिग जोबनाय लोगो लोगो बियो 3टाफोरनिफ्राय सुरु जानो हागौ दै गाबोन ओरैबायदिखा नै माने बिदि होथेजोबखाबाय नै स्क्रिन बेलाय नै बेयावहाय जागोन गाबोन जायगाया खैला मैला आरो खैला मैला बाजारनि एसे खोला गाबोननि प्रग्रामाव बाहागो लागोन दा औ ला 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 अनबाय थायो आगे मेसेजआ थाङो लिंबायलै नैबेयावबो बिदि खालामना दोनदों दे थांसै दे उन्दुदो बिजाय दे बेलाय खोमसि जाबाय नोंबा जायाबो खोमसि जाबाय टाइमा अभार जाबायना जायगाफ्रालाय नोगोद मोजां नै लकेसनफ्रा आरोना नै सेंग्राफ्रा लादुसो जालाबायदों मा होमब्ला दोनथ'नोसै दे लोगोफोर लाइभखौहाय आङो बेयावनो मा